खम जाहैबाय जोंनाव साफा साफा माने मा होनो न'खरनाव साफाल' गथ' खायफाना सानैल' गथ' दा बेबायदि बेलायाव गामि गंसेल' खै न'खर आरो बे न'खराव न'खरसेयाव सोरबाया दाख्लै हाबा जादोंबा नों दा मिजिं थिनानै लाब गैया बियो जोनोम जानानै मा होनो देरनानै 30 बोसोरनि उनावसो बियो हयथ' स्कुलाव फैगोन जुदि हाबाखौ थाब लायोबा आरो हाबा थाब लायाबाथ' 30 बोसोरनि उनावसो फैगोन दा बेबायदि बेलायाव जोंनि माने फरायसानि अनजिमाया खमायलांगासिनो दं गोदो जों जेब्ला फरायोमोन आं गावखौनो उदाहरन होबाय थायो जों बिदा फंबाय बिब' बिनानाव जों सागुमोन आरोमोन न'खराव ओमफ्राय आंजों लोगोसे आंनि खर'सा बिदा आंजों लोगोसे आदानि फिसाला आब'नि फिसाला जों एखेलगे गुदि फरायसालियाव फरायोमोन आरो मा न'खरसेयावनो आरो आनैनि आमाइनिथ' ढेर दंमोन आरो मा दानि दिनाव ओरै जाहैबाय आमाइबो गैया आदैबो गैया आयंबो गैया बिफाल'ब्ला बिमाल'ब्ला बेहा सोर बिमाय थानांगौ सोर बिमायं थानांगौ सोर आदै थानांगौ आरो बिदि गैलाब्ला बिदि फोलेरानो गैयाबा नोंहा रावबो जोंनि गथ' गथायनि अनजिमाया डेफिनेटलि खमायगोन ओंखायनो बिजोंनि मुङै मानिबा मुङै जों रायलायबाय थादोंब्लाबो गुबै बाथ्राया जाहैबाय जोंनि सुबुं सानखोआ दा जोंनि जोनोम हारा खमायनाय लेखासो खमायगासिनो दं दा आंनि जायगायाव दाख्लै मोनसे एवार्ड होदों माने मोनसे लेखायाव जे 3 गथ'निफ्राय लानानै जेसेबां बुरजा गथ'नि बिमाफोर दं बिसोरनो आं दा बान्था होनो दाख्लै आं लिस्ट बानायहोदों लिस्टआ जाबाय आं बिराद मोजां मोनदों दाबो 6 जन फिसा खांनाय बिमा मोनदों आङो 7 फिसा खांनाय बिमा मोनदों 4 फिसा खांनाय बिमा मोनदों आरो 3 खांनाय बुरजा दं बे गामियाव बे एलेखायाव दा थाबैनो नोंथांमोनखौबो आं हांख्राय हरगोन बेवहाय बिसोरनो दा बान्था होनाय जासिगोन आरो मा जाय फिसा बुरजा खांदों मानो जाय फिसा बुरजा खांदों बेखौ जों बयबो मदद होनांगौ सासेल' फिसानोथ' मदद होनायनि गोनांथि गैया होननानै आं बुंबाय थादों सासे फिसाखौनो खांनो हायाबा मानि बिमा बिफा जागोन फालाय बेलाय